বেলেগ বেলেগে হামবাই বেলেগ বেলেগে হামবাই যত্ন দङ না যত্ন selain lengzak lah lengzak ini ya terus tak buat tisak sih kayak hasil kok naik lang naik 75 years sak nih hawa no রাজনীতিও বুঝি তোলা ব্যবসাও বুঝি তোলা সমাজও বুঝি তোলা লেখা পড়া খাইখানিও বুঝি তোলা ডেভেলপমেন্টও বুঝি তোলা চাকরি বাকরি খাইব বুঝি তলাবো না जों ताबुक जरा तङै मा दङ सागनि हावनो गाबोननि बागै अ जे 75 बोसोराव आमसोके जों थुंजाखा अ थुंजाक माने जे परिमाणखा आबोनि बुस्थांगो चिकन सा ताबुक जे दिल्ली जरा हिमि थांनाय माने अब चिकन सा मानेसै चिकन सा सामुसै तांगै हिमाला डाक्टर इन्जिनियार अफिसार अनेक बरक चाकरिनि थाङो अनेक बरक व्यवसाय किसे मिसे बनि तला तङैफोर खाइ दङ किसे मिसे बनि तला तङैफोर खरसा करने नेता मन्त्री किन्तु नेता मन्त्री जेकुनो जों खाइ दंफानो जत्तर जों बनि तलाव मा दङ आबंखा बास्तव गाबोननि बागै दिनै जदि जों अमायकेनो तंफ्लायमां जदि जों थांगांगांके अमायकेमां जदि जों तंफ्लाय थांगांके जों सागनि बसाबतिनो जों हामजागै मनि बागै जों नक तांगो मनि बागै राङा जो बना लेखा फोरोंगो किन्तु जों ता हामरक तंगिया सालजों जों जतन हायाकारि थानाय किन्तु जों याकारि थांमोन याबुलो जिनि बसाबति र दिनै जों बिरमान मान सेपनो बिरमान मानि मानो जों जदि सागनि बसाबतिनो हामजागो भबिष्यतनो हामजागो गांके जों जानिजा ओ कथां तंसाक जानिजा जे मानसाक जों दफानि बागै प्रत्येक जायगायाव प्रत्येक एंगेलाव जों सामुं मा तांलायनाय दफानि बागै सामुं थांमोन आं दिल्ली हिम थांमोन सिनिया नगो तंतै मा सरिनाय नरगर तंतैफोर मा सुबा हरनाय नर पारा कामियाम चयो दफानि बागै कब मासानाय जारा चाकरि बाकरि खायनाय रबो जाति दफानि बागै जोंनि बर'नो जे मानसाक अफिसार हेल्प मा खायनाय महाय खलायनाय जों जतखन पर्यन्त मानसुगिया यगनानि बागै जतखन पर्यन्त जातिय गया जों यगलिया नमा तंफ्लायनाय आरो यगलिया के चिन बसाबतिनि भबिष्यत जों जेसेबां बना हामजागै दं बर' सालसा खस्थ' मोननाय आमसोगनो सानाय आंखै गोबां साना थांगिया जे बुबाग्रा दै लामाव गोबां मानसिनि इएम रब फायथांखा गोबां मानसिनि लुकरक दै रक खानखा जतनि पाइपलाया हमारी सुबासु दिनै जे अरनो 25 किलोमीटर हिमका 25 किलोमीटर हिमानि बिसिंथै साइमान खासे चिन लुकरक कसै के दफा सकलोक जाक कमानि थगि यगनानि मुसुङै दं उफ्ला काफ्लाङै दं थियाबा यगमैयानि बागैसो जों दिनै गाम बागैनो दै गोबां कक साना थांगिया जतन हामबाय दिप्रासा आयुग्लक थं डेभिड मुरा सिंह आयुग्लक थंनि कयजना हिमका आमहाय डेभिड मुरा सिंह आयुग्लक थं मबाय दफायग या दिप्रासा आयुग्लक मबाय दफायग नाय दै चिनि हानो तैदुलै दनै चिनि बुबाग्रा आयुग्लक थं बुबाग्रा प्रद्युत विक्रम किशोर मानिक दफानि बागै चाय नङै सामखैतन बनबो आयुग्लक थं दै महाराजा वीर विक्रम किशोर मानिक आयुग्लक थं दै चिनि जाति दफा दै चिनि बंश बर आयुग्लक थं